बिदि जाबाय दं फ्रि फायार पाबजिदो माबा रस्ट खालामलायबाय दं गावजों गावनो सोर ओमफ्राय खोन्थानो पाबजिदो आरो फ्रि फायारा रुजु जायो होननानै पंगा जादों आरो बिदि हक बनि मा फैयो बिसोरनिया आरो 300 आरो जोंनिया 800 सोरबा रुजायो आरो मांगा जागा मोनाखै आंहा मांगा भिडिअ बानायनो सोरबा आरो सासे सिख्ला बानायदोंमोन रस माबा फ्रि फायारनि सापर्टार जानानै खुदुमनोबो लुगैदोंमोन आङो दा आरो बबे भिडिअ हानो खुदुमनो मालाबा जासिगोन नै इखो मालाबा नायसिगोन सोर ओमफ्राय खोन्थानाय पाबजिदो आरो फ्रि फायारदो रुजुजायो होननानै आंगा हक नक फायलाबायगोन मनिबा मा फ्रि फायारलाय मा मोनगोन इयावलाय टावा मोनो अमलेट बानायग्रा टावा मोनो जोंनियाव मोनो अर्डार खालामबाबो मोनबावगोनसो पाबजि उनखिजा लिरनाय मालाय फ्रि फायारलै सिखोम मा फ्रिनि गावनाय मा फ्रि गावनायलै बिनामुलिया गावनाय मा मिनिंनिलै आंखागालदै हक नक हैद लाजिबाय आं पाबजिदो रुजुलायनो फैदो बनि देत बानायला आं भिडिअ दोनसै